बयनिबो सिगाङाव जोंनि गोजौसिनाव थानाय आफा इसोरा बाख्नाय जाथों। नैथियावहाय बेयाव आंजों लोगो लानाय साफ्रोमखौबो आंनि बे गस्पेल मेसेन्जार चेनेलनि जानानैहाय दिनैनि बे गोदान बोसोरनि गोदान साननि गोजोन फुंनि आंनि अननाय सिबिनाय लोगोसे गोजोननायखौ जासिग्रोबाय। आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायावहाय बे गोजाम बोसोरखौहाय मोजाङैनो बारलांबाय होननानैहाय। अब्ला जों दिनैनि बे गोदान बोसोरनि गेजेरजोंहाय जों मोनसेल' बिसयखौ जों सोलोंगोन। अब्ला बेखौ जों सोलोंनो थांनायनि सिगां आं मोननैसो खोथा नोंथांमोननि सिगाङाव बुंनो सानदों। जों एसे साननानै नायग्रोदो बे 2020 सना नोंथांनि जिबनाव माबोरैहाय बारलांखो बा बयनिख्रुइबो खस्थ' आरो सैनांनाय दिना नोंथांना बे 2020 आव माबोरै थांखो बा बयनिख्रुइबो रंजानाय गोजोननाय दिना मायामोन 2020 आव एसे नों गोसोखांनानै नायग्रोदो। बेनि सिगांनि बोसोराव नोंथांनि जिबनाव माबायदिमोन आरो बे 2020 आवहाय नोंथांनि जिबनाव मा सोलायनाय लाबोखो आरो नैबे फैबाय थानाय दिनैनिफ्राय हाबनाय बे 2021 बोसोरा नोंथांनि जिबनाव मा सोलायनाय लाबोनो हागोन जों बेखौ एसे बिजिरनानै नायग्रोदो। अब्ला नोंथांमोननिसिम बेखौ बिजिरनायनि सिगां आं नोंथांमोनखौ मोनसेल' खोथा आं बुंग्रोनो सानदों। जों सिगांनि थांखांनाय जाथायफोरखौ जों गोसोखांनानै जोंनि जिबनाव जोङो जेबो सोलायनाय लाबोनो हानाय नङा। जों गोसोखांनोल' हागोन, नाथाय मोनसे बेखौ रिफारेन्स लानानै नोंनि जिबनाव जुदि नोङो खामानिफोरखौ आवगायलाङोब्ला नोंथांनि जिबनाव देरहानायनि थाखाय बै गोसोखांनाया थारैनो मैल'बान जागोन होननानै आं सानदों बे समावहाय। बेनिखायनो जोंनि दानि मावनांगौआ नैबे गोदान बोसोराव आंनि मावनो लानाय थांखिया माबायदि जानांगौ आं बेखौसो बुंनो सानदों। जों साननानै नायदो बे थांनाय 2020 आव आं इसोरनिफ्राय माबायदि बोर मोनखो, आं बेनिख्रुइ माबायदि बांसिन इसोरनिफ्राय बोरखौ मोननो हागोन बा इसोरनि अनजाग्रा जानो हागोन जों बेखौहाय जों गिबियावनो हास्थायनांगोन। आरो जायफ्रा दुखु आरो खस्थ' आरो सैनांनायजों बिथांमोननि जिबनाव बारलांबाय बेनिफ्राय दिनैहाय बिसिनि सैनांनायनि दिना जोबलांगोन आरो गोदान बोसोर आगान होनायजों बे सैनांनाय दुखु खस्थ'निफ्राय बिथांमोना जे बारग'नायनि गेजेरजों इसोराव नांथाबनानै माबायदि जिबनखौहाय दैदेनलांगोन बिनि थाखाय नोंथांमोना सिन्था खालामदो। आरो नोंथांमोननि जिबनाव सोरनियावबा गोजोननाय रंजानाय आरो सान्थि थांबायब्ला बेनिख्रुइ आरोबाव साबसिनै नोंथांमोननि जिबनाव गोजोननाय सान्थि आरो रंजानायनि थाखाय इसोरखौ जों माबोरैहाय नांथाबनायनि गेजेरजों जोंनि जिबनखौ दैदेनलांनो हागोन जों बेखौहाय आरोबाव साननानै नायदो। आरो सोरनिबा जिबनाव जि मावबाय जि मोनबाय बेखौनो नोंथांमोना इसोरनिफ्राय मोनबाय होननानै गोजोननाय दंब्ला आरो बेनिख्रुइ आरोबाव गोजोननायखौ मोननो थाखाय इसोरनिफ्राय बेबायदि आशीर्बादखौ आरोबाव मोनबावनो थाखाय इसोरनियाव नोङो आरोबाव नांथाबबावदो। नों मोजांसिन मावनो नों सेस्था खालामदो। नोंथांमोननि जिबनाव माबा मोनसे सोरनिबा थाखाय मोजां मावनानै नों जुदि गोसोखौ गोजोननाय मोनदोंब्ला आरो बेनिख्रुइ बांसिन गुबुननि थाखाय जों मावनो जों सेस्था लानि नैबे गोदान बोसोरनि नोंथांमोननि जिबनाव लानो गोनां थांखिफोर। दिनै बोथोरा फैगोन थांबाय थागोन, गोदान बोसोरा फैगोन थांबाय थागोन, बेबायदिनो जोंनि बैसोआबो बाबेनलांबाय थागोन। बेनिखायनो बे गोदान बोसोरनि गेजेरजों नोंथांमोना नैबे थांखिफोरखौ लायोब्ला नोंथांनि जिबनाव थारैनो देरहागोन होननानै आं सानदों। गिबियावनो नोंथांमोना नोंथांनि फिउचारनि थाखाय मोनसे आसा जों लानो नांगोन। हप फर द फिउचार। नोंथांनि फिउचारनि थाखाय मोनसे जुदि आसा खालामनानै लायोब्ला आरो बेखौ मोननो थाखाय नों जुदि इसोरनाव नांथाबनायनि गेजेरजों नोङो गावखौ खस्थ' खालामोब्ला थारैनो नोंनि बे आसा आरो साननायफ्रा जाफुंगोन आं नोंथांमोनखौहाय मिजिंथिदों। आरो नैथियाव नोंथांमोननि जाखांनाय गासै जाथायफोरखौ बावगारनानै नोंथांमोननि जिबनाव दुखु दंब्लाबो सैसोनाय दंब्लाबो रंजानाय दंब्लाबो गासैखौबो बावनानै नैबे गोदान बोसोराव आंनि जिबनाव आं माबोरैहाय इसोरनियाव थानानै नांथाबनायनि गेजेरजों आंनि जिबनखौ गोजोननायजों दैदेनलांनो हागोन, आंनि न'खरखौ आं अनलायनायजों दैदेनलांनो हागोन, आंनि मण्डलिफोराव आं गोरोबलायनानै बोजबलायनानै माबोरैहाय दावगाहोलांनो हागोन जों बेखौहाय सिन्था खालामदो। बेनिफ्राय नोंथांनि जिबनाव जुदि थांनाय समफोराव थांनाय बे बोसोरफ्राव गोरोन्थिफोर मावबायब्ला बे गोरोन्थिफोरनिफ्राय नोंथांमोना सोलोंदो आरो जाहाथे आं नैबे गोदान बोसोराव थांनाय बोसोराव आं जेरैबायदि गोरोन्थि मावबाय आं मावनाय नंलिया होननानै नोंथांमोना जुदि गोसोआव थांखि लायोब्ला नैबेखौ नोंथांमोननि जिबनाव मावफुंनो हायोब्ला नों गोजोननायखौ थारैनो मोनगोन। आरो जोंनि गासैबो थांखि आसा आरो बरसाफोरखौ जों जुदि इसोरनो गथायनानै होयोब्ला नोंथांनि जिबनाव नों गोजोननायखौ मोनगोन आरो देरहानायखौ मोनगोन। जों साननो हागौ दिनैहाय गोदान बोसोर फैनायखायल' बे गोदान बोसोरनि सानसेयाल' स्पेशल होननानै जों साननो हागौ, नाथाय इसोरा जोंखौहाय बुंदों सानफ्रोमबोनि गोदान सानफोरानो जोंनि थाखाय स्पेशल जायो। दिनैहाय 1 तारिख फैनायखाय 1 तारिखआल' बे 1 तारिखनि सानाल' स्पेशल होननानै जों सानोब्ला बे जोंनि थाखाय गोरोन्थि जागोन। गाबोन 2 तारिख फैगोन, 3 तारिख फैगोन, बेबायदिनो जोबजासिम जेसेबांनाखि फैया मानो बेफोर गासैबो मोनफ्रोमबो सानानो जोंनि थाखाय स्पेशल होननानै जों साननो लानांगोन। अब्लासो नोंथांनि जिबनाव नों देरहानो थाखाय जे थांखि लानायफोर बेखौहाय मावफुंनो हागोन।
आरो गोबाङा दिनैहाय साननो हागौ बोसोरसे मानि बारलांबाय आंनि थांखिफोरा जाफुङाखसै आरो नै गोदान बोसोर फैलायबाय बे बारावबा जागोन ना जाया नाथाय नोंथांमोना साननानै नाय गड्स टाइमिं इज पारफेक्ट होनना बुङो इसोरनि नोंथांमोननो होनाय टाइमिंआ बियो पारफेक्ट समाव नोंनो होगोन नों बिब्लाबो नों मोननाय नङा जेब्लानाखि इसोरा नोंनो होआगौ मानि बेनिखायनो बे गोदान बोसोरनि गेजेरजों नोंथांमोना बेखिनि थांखिखौ लादो आरो नोंथांमोननि जिबनाव केयार लानाय जोथोन लानायखौ आरो जय रंजानायजों जों आरो हेल्प खालामनायजों गुबुनखौ हेफाजाब होलायनायनि गेजेरजों आरो नोंथांमोननि जिबनाव आसा लानायनि गेजेरजों अनलायनानै जों जुदि आवगायलाङोब्ला नोंथांनि जिबनाव थारैनो बे गोदान बोसोरा रंजानाय लाबोगोन गोजोननायखौ लाबोगोन आरो देरहासारनायखौ लाबोगोन आं होननानै आसा खालामदों बेनिखायनो नैबेयावहाय आं बाइबेल सिरि नायनो सानदों जेरेमायानि 29:10 सिरियाव बेयाव बेबायदि लिरदों मानोना नोंसोरनि थाखाय आंनि खायदा खालामनायखौ आङो मिथिगौ बेनो फोरबोनि होननाय आंनि खायदा खालामनाया सान्थिनि थाखायसो सै होनायनि थाखाय नङा आङो नोंसोरनि आसाखौ जाफुंहोगोन होनना बुंदों नोंथांनि जिबनाव बेफोरबायदिनो जुदि आसाजों रंजानायजों अनलायनायजों जों जुदि दावगालाङोब्ला नोंथांनि बे आसा लानायखौहाय इसोरा जाफुंहोयो होननानै बुंदों नोंसोरनि थाखाय आंनि खायदा खालामनायखौ आङो मिथिगौ बेनो फोरबोनि होननाय आरो मा होनना बुंदों आंनि खायदा खालामनाया सान्थिनि थाखायसो थांनाय बे समफोराव नोंथांमोननि जिबनाव गोबां दुखु मोनदोंब्लाबो बे इसोरनि मोनसे होनाय नोंनो गावनि थिखानाय सम बायदि बे सैनांनायनि गेजेरजों नों दिनैहाय इसोरनियाव जों जुदि फैनो हायोब्ला नैबेयाव इसोरनि अननायखौ इसोरनि बोरखौ नों मोननो हायो आरो बे गासै सैनांनायफोरा इसोरा नोंनि जिबनाव मोनसे सोलायनाय लाबोनोसो बेखौहाय होदों होननानै जों जुदि गनायनानै लानो हायोब्ला इसोरा नैबेयाव नोंखौ आरोबाव गोबांथार बोर होयो अब्ला बे समाव आं जोबनायाव मोनसेल' बाइबेल सिरि फरायबावनो सानबाय जोङो बेवहाय नायनो 1 ज'हननि 2:10 सिरि बेयाव बेबायदि लिरदों बे संसार आरो संसारनि गासैबो मुवाफ्रा जोबलाङो नाथाय जायहा इसोरनि गोसो बायदि मावो बियो अरायबो थायो होनना बुंदों जों दिनैहाय साननानै नायदो दिनैहाय गोदान बोसोरनि 1 खालार हाबबाय 365 दिननि उनाव बेबो गोजाम जानानै जोबलांगोन आरो बिनि उनाव मोनसे गोदान बोसोर फैगोन बेबायदिनो संसारनि गासैबो मुवाफ्रा इसोरनि सोरजिनाय बेयो जोबलांनाय दङ होनना बुंदों दंफां लाइफांफ्राबो बोरायनानै राननानै थैलाङो जिब जुनारफ्राबो बोरायनानै थैलाङो बेबायदिनो जोबलांनाय दं मानसियाबो दिनैहाय इसोरनि सृष्टि जानायखाय इसोरजों सोरजि जानायखाय जोंबो थैलाङो आरो जोंबो जोबलाङो नाथाय जायहा इसोरनि हास्थायनाय बायदि इसोरनि थोननाय बायदि इसोरनि हुकुम बायदि बियो मावो बा इसोरनि गोसो बायदि बियो मावो बियो अरायबो थायो होनना बुंदों जों थैलांब्लाबो जोंनि इसोरजों नांथाबनानै थानाय गुनफोरा संसाराव दिनैहाय जों बाख्नाय जागोन इसोरा जोंखौहाय जेरै बाख्नायबाय संसारनि मानसिया बेबायदिनो जोंखौहाय थैनानै थांनायनि उनावबो गोसोखांगोन आरो जोङो सोरगो रायजोआव लोगो मोनलायगोन मानोना इसोरनि अनगायै बेजों सोरजिजानाय गासैबो संसाराव जोबलांनाय दं होननानै बुंदों बेनिखायनो बे जोंनि जोबलांनाय देहाखौ जों माबोरैहाय गोथां खालामनो हायो बा जों इसोरनियाव नांथाबना थानायनि गेजेरजोंहाय जों इसोरनियाव आसा लानायनि गेजेरजों जों रंजानायनि गेजेरजों जों बे गोदान बोसोरखौ मोनसे गोदान थांखिजों जों आवगायलांनो हागोन होनना आं मिजिंथिदों नोंथांमोन साफ्रोमजोंबो इसोरा दानिफ्राय जोबथाराजासे लोगो लोगो थाथोंसै गोजोननाय थाबाय बे समावहाय नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासे नायनायनि थाखाय आरो नोंथांमोनखौ बे समावहाय खावलाय सोरबाया जुदि बे चेनेलावहाय गोदानब्ला अननानै आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो बेल आइकनखौ थुनानै होदो जाहाथे जेब्ला आं भिडिअ आपल'ड खालामगोन नोंथांमोना गिबियै नुनो हानाय बायदि आरो हानायमानि लाइक शेयार खालामदो जाहाथे बेबायदि इसोरनि अननाय आरो आशीर्बादखौ नोंल' नङा आंल' नङा जों साफ्रोमबो मोननो हानाय बायदि इसोरा जों साफ्रोमजोंबो दानिफ्राय जोबथाराजासे लोगो लोगो थाथोंसै दिनैनि हाबाफारिखौ बेखिनियाव दोनथ'बाय गोजोन्थों